गोरबोआव गथ' दोनबाव जादों नोंनि गोरबोआव गथ' दोनदों दायो हा नुदों रायजो राजा नोंथांमोन नैबे आइजोखौ माने गोरबोआव गथ' दोनबावबायसो नोंना हिनजाव दंना गैया नोंनालाय हौवा दंना गैया नोंना डिभर्स जागोन जायाखै हौवाजों नोंनालाय हिनजावजों डिभर्स जागोन जायाखै जेबो हाबा जानायनि प्रुफ गैयालासे दिनै माने सासे आइजोखौहाय दिनै गथ' दोनबाय जाहैदों 3 मान्थसनि माने मास मोनथामनि गोगोम JCB इन्जिन होननांगोन सानै हाबा जाखानाय हिन्जाव हमजालायबाय नोंथांमोना भिडिअखौ फुल नायजोब माने सानैबो डिभर्स जायाखै आरोना सानैनाबो गथ' दंलायखायो सासेना हिन्जावना जाहैबाय साथाम फिसाला फिसाजो दङ ओमफ्राय हौवाना जाहैबाय सानै फिसाला फिसाजो दङ बेफोरबायदि आरोना दा बेयाव बहा हमजादों मानि थाखाय हमजादों नोंथांमोना भिडिअखौ फुल नाय थाम्बनेलाव नायनानैबो मिन्थिखाबाय मानो होनबा मास मोनथामनि माने दङ होननानै बुंदों आरोना नोंथांमोना जिखुनु भिडिअखौ फुल नायनानै थांबानो जाबाय आरो बेबो फाथैलाय बिसियाखै आरोना नोंथांमोनाथ' मिथिखायो दानि जुगाव बांसिनानो बेफोरबायदिनोल' खोनायो दा बेफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरै कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय बिदिबा फार्स्टआवनो आपडेटखौ नायनानै लाग्रो गोरबोआव गथ' दोनबाव जादों नोंनि गोरबोआव गथ' दोनदों दायो हा नुदों रायजो राजा नोंथांमोन नैबे आइजोखौ माने गोरबोआव गथ' दोनबावबायसो जाहैदों माने आच्छा बाजै नोंनि गथ' साबेसे खोन्थालाय साबेसे हा साथाम कय बोसोर जाखो गथ'आ 15 बोसोर नोंनियालाय साबेसे सानै कय बोसोर जाखो गेदेरा 13 बोसोर नोंना हिन्जाव दंना गैया नोंना हिन्जाव दंना गैया नोंनालाय हौवा दंना गैया नोंना डिभर्स जागोन जायाखै हौवाजों नोंनालाय हिन्जावजों डिभर्स जागोन जायाखै खोनाखाबाय रायजो राजा नोंथांमोन फ्रड सानोना किसुमानखौ गोरबोआव गथ' दोनबाव जादों नोंनि गोरबोआव गथ' दोनदों दायो हा नुदों रायजो राजा नोंथांमोन नैबे आइजोखौ माने गोरबोआव गथ' दोनबावबायसो जाहैदों माने मा नैबेखौ मा निजेनि हिन्जावजों डिभर्स जायाखै गथ' गथाय दंजोबो बेनाबो दं गुवाहाटियाव लाखारबोलायनाया बेसे गोबाव जाखो नोंसोरो मास मोनथामाव मा जाखो माने बिनि गोरबोआव माने गथ' दोनबावनाय मास मोनबेसे मास मोनथामनि गथ' दोनबावबाय जाहैदों नैबे आइजोखौहाय नैबेयो माने हाबा जानायनि प्रुफ दं नोंसिनाव बे हिन्जावजों दङ गैया हाबा जानायनि जेबो प्रुफ गैया माने नैबे आइजोखौ माने गथ' दोनबाय ओमफ्रायसो दा माने न'खरनि कमप्लेन फैबाय दा न'खरनि कमप्लेन फैनाय लोगो लोगोनो हौवाखौ हमनाय जाबाय दा हौवाखौ हमनाय लोगो लोगोनो बेखौबो ओंखारबाय दा बेहाबो डिभर्स जायाखै हिन्जावाबो हौवायाबो डिभर्स जायाखै सानैबो जालायाखै हिन्जावना गथ'आ साथाम हौवानिया सानै दा सिरि गुवाहाटियाव लाखार फैलानानै थाफैदों लगे हमजाबाय दा हमजाफैबाय न'खरनि मानसिया कमप्लेन होदों दा बेनो जोङो न'खरनि मानसिया फैगासिनो दङ दा नायनि मा जायो दा बेनाबो गोरबोआव गथ' दं जाहैदों बिराद गोरोन्थि मावबाय बियो माने मा जेबो हाबा जानायनि प्रुफ गैयालासे दिनै माने सासे आइजोखौहाय दिनै गथ' दोनबाय जाहैदों 3 मान्थसनि माने मास मोनथामनि गोगोम JCB इन्जिन होननांगोन मैदोम बसुमतारिया बेफोरखौ JCB इन्जिन होननानै बुङो जेरेखम सिगाङाव बुंबोदोंमोन ना JCB इन्जिन ओरैबायदि सालु माने दाथ' भिडिअखौ नायनानै अलरेडि मिन्थिखाबाय दा माबोरै जादों जाथाया दा बुंनाय मथे सानैबो डिभर्स जायाखै फाथैलाय बिसिलायाखै आरोना माने फाथैलाय बिसिलायनानै बा डिभर्स जानानै हाबा जायोबा बे बेलेग खोथा थारमाने डिभर्स जायागारा फाथैलाय बिसियागारा माने हाबा जानानै माने बेफोरबायदिनो देहानि सोमोन्दो लाखिलायनानै दा देहायावबो 3 दाननि दङ होननानै बुंनाय नोंथांमोना खोनाखाबाय दा जोबोद लासिं बाथ्रा आरोना नोंथांमोना जिखुनु नैबे भिडिअनि गेजेरै कमेन्ट खालामनानै खिथाहरलाय बेफोरबायदि मानसिखौ मा होननांगौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहर सैमानि गियान ना मोसौनि गियान ना मानि गियान बेखौथ' आं बुंला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय भिडिअखौ नायो कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय